खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गागि लिरगिरि हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था आरो समेश्वरी बान्था मोनगिरि रामदास बर'आ थांनाय 8 एप्रिल खालाराव जोबथा हांबोयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बाउटी बाटाबारि आरो सा माख्रागाव 5 नं क'क्राझार लोकसभा समस्तिनि UPPLनि बिजाथि UG ब्रह्मखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों। UPPL राजखान्थि दोलोआ रादाय बिलाइखौ फोसावबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आगु बैसागो फोरबो फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हारिमु आफाद फोथाराव BPF, BJP आरो AGP राजखान्थि दोलोआ खौसे फोसावदिं मेल खुंफुंदों। UPSCखौ क्रेक खालामनाय फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारी बिथांमोनखौ गोरबोजों बरायदों आरो मान बावदों। बैसागु 3 खालाराव बोसोरफ्रोमबो खुंनाय बादि बे बारावबो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा सार्कोल अफिसनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कालाकुसि माइनाव लक्ष्मी मन्दिरनि नब्लाङाव बिसायख'थि मेल खुंनाय जायो। बिजनी सुबाइजार प्राइमारि VCDCआव रायजो राजाफोरखौ लानानै केम्पेइन अफिसखौ बेखेवबाय। थाइगिरखारि गसाइ गामिनि जमुना दैमारिया गोमानानै दङ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' थुनलाइ आफादनि बारग'लेङाइ आफादगिरि जिउनां सोद्रोमा गागि लिरगिरि हायेननि सुफिं प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था आरो समेश्वरी बान्था मोनगिरि आथियाबारि बिद्या मन्दिर जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं दालुवापारा सुतियापारा गामिनि बाक्सा जिल्लानि थागिबि रामदास बर'आ थांनाय 8 एप्रिल खालारनि बेलासिनि 2 रिंगायाव जोबथा हांबोयो। बिथांनि रुंसारि सोलेरा सोरगोआव गोजोन जायगा मोननायनि लोगोसे दुखुथिया नखरनि दुखुआव समानै बाहागो लाफाना रुवाथारि गसाइनि सेराव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा आरज गाबो होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादखौ मैयानिफ्राय 9, 10, 11, 12 आरो 13 एप्रिल 2019 इं खालारसिम थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्रा बोख्लायना बिरहोनो खावलायहरनाय जादों। अतुल स्वर्गियारि आफादगिरि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बाउटी बाटाबारि आरो सा माख्रागावआव 5 नं क'क्राझार लोकसभा समस्तिनि UPPLनि बिजाथि UG ब्रह्मखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों। बे मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव क'क्राझार 5 नं लोकसभा बियाबनि बिजाथि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ आलादा बड'लेण्ड रायजोनि खामानि मावनो हानाय बादियै पार्लामेन्टआव बुंहैनो थाखाय देरहासार खालामनांगौ होननानै बै ओनसोलनि रोजा रोजा रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि बिबुंथियाव फोरमायनानै होयो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। UPPL राजखान्थि दोलोआ रादाय बिलाइखौ फोसावबाय। क'क्राझार जोहोरनि साखाथियाव थानाय क'क्राझार खौरांगिरि नब्लाङाव मंगलबार फुंनि 11:30 रिंगानिफ्राय UPPL राजखान्थि दोलोनि लेङाइ आफादगिरि मानगोनां MCLA रोनगोरा नार्जारिनि नुजाथिनायजों बिसायख'थि रादाय बिलाइ फोसावनाय हाबाफारिखौ जागायजेननाय जायो। बे रादाय बिलाइ फोसावनाय खौरांगिरि जथुमेलाव फोसावनाय बायदिब्ला UPPLनि बिजाथि मानगोनां UG ब्रह्म बिथाङा देरहासार जायोब्ला गासै 44टा समायखिरा एबा रादाय लाइखौ मावफुंथारनांगोन होननानै बुंथियो। এইবাৰ লোকসভা নিৰ্বাচনত আমাৰ দলীয় প্ৰাৰ্থী UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া কক্ৰাঝাৰ সমষ্টিৰ পৰা আৰু মংগলদৈ সমষ্টিৰ পৰা প্ৰদীপ কুমাৰ दैमाৰী ৰাইজে নিৰ্বাচিত কৰিব আৰু দিল্লীত পাৰ্লিয়ামেণ্টত পঠিয়াব। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आगु बैसागो फोरबो खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मंगलबार सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर मानगोनां लाइस्राम लादु सिंह बिथांनि फिथा हानायजों मेलखौ बेखेवजेननाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिफाननि आरो साखाथियाव थानाय मोसाखावरि हानजाजों लोगोसे फोरोंगुरुफोरनि नुजाथिनायजों आगु बैसागो फोरबो फालिनाया गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे मेलजोंनो लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेनेरेल सेक्रेटारि आखि बर' बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि बे आगु बैसागु फोरबोखौ हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय फालिदों आरो बैसागुनि गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरदों होननानै बिथाङा फोरमायो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हारिमु आफाद फोथाराव BPF, BJP, AGP राजखान्थि दोलोआ खौसेयै फोसावदिं मेल खुंफुंदों।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हारिमु आफाद फोथाराव BPF, BJP, AJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ खौसेयै मंगलबार फुंनि 12 रिंगानिफ्राय फोसावदिं मेलखौ खुंफुंदों। আমি কেতিয়াও কোৱা নাই BPF দলে যে खेब এইটো আমি বিৰোধিতা কৰো। बे मेलखौ फैगौ भारतनि संबिजिर धारा बायदियै 23 एप्रिलाव जानो गोनां 17थि ल'कसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय BPF राजखान्थि दोलोनि जानानै गेलेनो गोनां मानगोनां श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मखौ बिजाथि महरै देरहासार होनो BPF, BJP, AJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ खौसेयै हेफाजाब होलायनानै गावनि बेसेनगोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो फोसावदिं मेलखौ खुंफुङो। তেখেতসকলৰ এজেন্ডা যেটো এজেন্ডা আছে এই এজেন্ডা হিচাপে কাম কৰিব। আমাৰ এজেন্ডা হিচাপে আমি কাম কৰিছো। बे मेलाव गाहाय आलासि महरै BTCनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथि होयो आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमा आरो साखाथियाव थानाय रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों मेला मेहेरगोनाङै खुंफुंजायो। আমাৰ BPF দলৰ স্পষ্ট স্থিতি যে আমি কেবৰ যেটো প্ৰতি আমাৰ দৃষ্টিভংগী আমি বিৰোধিতা কৰা নাই। बे मेलजोंनो लोब्बा गोनां क'क्राझार सोनाब बियाबनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि बयबो राजखान्थि दोलोआ गावनिखौ देरहागोन होननानै बुंथियो, नाथाय क'क्राझार बियाबनिफ्राय BPF राजखान्थि दोलोनि अनगायै थामहिनबा प्रमिला रानी ब्रह्मनि अनगायै गुबुन जेबो राजखान्थि दोलोआ देरहानो हाया आरो भारत सोरखारा खुंथायाव फैयोब्ला केबखौ लाबोयो ना मायो बेनि सायाव बुंनांगौ गैया। BJPआ मालाय गावसोरनि फारिलाइ बायदियै मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बेनोजय नार्जारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। UPSC खौ क्रेक खालामनाय फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारी बिथांमोनखौ बरायनानै मान बावदों। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्ट्रेल क'क्राझार आरो बाथौ थानसालि बागानसालियाव मंगलबार मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय बावैसो साननि सिगाङाव UPSCनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर'नि अलंबारफोर मानगोनां फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारी बिथांमोनखौ गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफाखौबो आर'नाइजों मान बावनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियावनो मोनाबिलिनि बिलिफांनि समाव बाथौ गुदियाव फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारी बिथांमोना UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानायनि खुसिजों आरोबाव साखरि बाखरियाव प्रमोशन जाबाय थाथों मिजिंजों बाथौ गुदियाव आर'ज गाबख'यो। बे गोरबोजों बरायनाय हाबाफारियावनो मोनाबिलिनि समाव गाहाय आलासि महरै बारग' MP मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांजों लोगोसे बाथौ सिबियारि बिथांमोननि नुजाथिनायजों गोरबोजों बरायनाय हाबाफारिया ओंथि गोनाङै सामलाय जायो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारी बिथांमोना थारैनो गोरबोजों बरायनाय हाबाफारि सामलायगिरिफोरनिसिम गोजोननाय बावदों आरो उननि समफोरा जाय बिथांमोना UPSC आनजाद होनायनि जायखिजाया माबाफोर गोनो गोथोफोर दङब्ला सोंनो हागोन आरो बिसोर जायखिजाया समावनो थियारि होननानै बुंथिबावो। যিমান অথৰিটিছ আছে, যিমান ষ্টাফ আছে, যোনটো এইটো অৰ্গেনাইজ কৰিছে, এইটো গ্ৰেট ফাংচন, যোনটো গ্ৰেণ্ড ফাংচন এইটো অৰ্গেনাইজ কৰিছে, ইটছ ৰিয়েলি গ্ৰেটফুল। আমি এইটোৱে প্ৰে কৰোঁ লাইক everyone will prosper in their future and their life, and thank you for all the blessings that they have given us. It's truly wonderful. क'क्राझारनिफ्राय बेनोजय नार्जारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बैसागुनि 3 खालाराव बोसोरफ्रोमबो खुंनाय बादि बे बारावबो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा सार्कोल अफिसनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। बेनि थाखायनो मावखुलियावनो बैसागो मोसानाय रिहार्सेलआ सोलिगासिनो दङ। मुसलपुरनिफ्राय बिक्रम बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कालाकुसि माइनाव लक्ष्मी मन्दिरनि नब्लाङाव बिसायख'थि मेल खुंनाय जायो। बे मेलाव फैबाय थानाय 5 नं क'क्राझार लोकसभा समस्तिनि UPPLनि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्मआ बाहागो लानायजों लोगोसे गावनि बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बे मेलाव बाहागो लायो एबसुनि दैदेनगिरि, UPPLनि दैदेनगिरि, NDFBPनि दैदेनगिरि आरो NDBPRनि दैदेनगिरि, PJSCBMनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै मेलखौ मेहेरगोनां खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिजनेस सुबाइजार प्राइमारि VCTCआव रायजो राजाफोरखौ लानानै केम्पेइन अफिसखौ बेखेवबाय। बेखेवनाय हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनाय नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव जानाय लोंनायबो खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मोगथां नार्जारी बिथाङा। थाइगिरखारि गसाइ गामिनि जमुना दैमारिया गोमानानै दङ। गोमानाय जाथाया जायो थांनाय 7 एप्रिल खालाराव जेब्ला जमुनाया गरेसराव थांदोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला नारायण दैमारिनि फिसाजो जमुना दैमारिया नावकाटायाव जुलि जाहैदोंमोन। नाथाय गरेसराव थांनाय उनाव आइजोआ न'सिम दिनैसिमबो गिदिंबोफिनासै। न'खरनि बिमा बिफा गासैखौबो जेबो खौरां मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर नैबे सावगारियाव नुनाय आइजोखौ नुयोब्ला 6001783108 जानबुं नम्बराव
खौरां हरनो थाखाय खावलायदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय। दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। उननि रादाबखौ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।